गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सावगाराव नुनाय हिन्जावसानि मुङा प्रतिमा बर'। बेनि बैसोआ 16 बोसोर। उदालगुरि पकटपारा जामुगुरनि बे हिन्जावसाया थांनाय 17 नभेम्बराव गुवाहाटी खामानि मावनो थांनायनिफ्रायनो दासिम जेबो खौरां गैया। मिथिनाय बायदिब्ला बे हिन्जावसानाव मबाइल गैया। जाथायखौ लाना नखरा हाजासे दुखु। बेनिखायनो सोरबाफोर प्रतिमा बर'खौ बहाबा नुयोब्ला 8822739633 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो खावलायहरदों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया आरएसएस दैदेनगिरिखौ लोगो हमना खर' गंग्लायनायखौ गोख्रों रावजों सोंखारदों गर्जन मोसाहारिया। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि श्री गर्जन मोसाहारिया खौरांगिरि मेल खुंफुंदों। खौरां मेलनि गेजेरजों थांनाय बावैसो साननि सिगां ससियेल मिडियायाव गोबां गोसारनाय बारग' बिटिसि चिफ हाग्रामा महिलारिया आरएसएसनि सासे दैदेनगिरिखौ लोगो हमनायनि हेंथायै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि गर्जन मोसाहारिया गोख्रों सोंखारनायजों लोगोसे हाग्रामा महिलारिखौ खनथाम गोरोन्थि मावबाय होननानै खौरां मेलनि गेजेरजों सोंखारदों। इन्टारनेशनेल आर्चारि गेलेगिरि गहेला बर'आ दुखु फोरमायदों। आर्चारि गेलेगिरि गहेला बर'आ रांखान्थियारि आंखालनि थाखाय नेशनेल खेलाखौ गेलेनो हाला होननानै दुखु फोरमायदों। लोगोसे गेलेगिरि बिथांमोना सरकारनाव हेफाजाब बिबाबो हेफाजाब मोनाखै होननानै अजद दैखांदों। बिथां गेलेगिरिया मा फोरमायदों फैनायनि। गैया ओमफ्राय दा नेशनेल गेलेनो थांनांगौ नै माबायावनो डिसेम्बरावनो। दा बाट्रेसानो गैया 10 जन गेलेनो थांगोन जोंनिफ्राय। दुखुनि खौरां राज्य सभानि एमपि रोंग्रा नार्जारिनि जोनोमगिरि अनसुलि बिमा साउथि नार्जारिया दिनै फुंबिलिनि 2:03 रिंगायाव बे बमखौ अराय समनि थाखाय नागारलांबाय। बिथांनि बे बमखौ नागारनानै थांनाया नखरनि आंगोफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनि गेजेराव दाहा गालाङो। दिनै मेरे एफसिनि गाहाय नेथारि मानगोनां मुस्रि कनेन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव लोगो आफादगिरि खोरोमदाव वारजों लोगोसे मिरु आफादनि मोनसे हान्जाया खौरां लाहैनायजों लोगोसे जोबथा बिदाय होयो। प्रधान मन्त्रि आवास योजना सरकारि न' मोननायखौ पिएचटिसनि मेम्बार चेयारमेना गोरिब नखरफोरनाव रां लानायनि अजद सिखारदों। मख'नो गोनांदि गोरिबफोरनि न' मोननायाव 1 रांबो रां लानो मोना होनना बिडिअ'आ बुंदों। 3000 नांथारगौ। फिफा वर्ल्ड कापनि खौरां। फिफा वर्ल्ड काप 2022 मैयानि नैथि साननि खौरां। नैथि साननि गिबि मेचआ इरान आरो इंलेन्डनि गेजेराव मोनाबिलि 5:30 रिंगायाव जायो। मेचआव इंलेन्ड हादरा 6 गल आरो इरान हादरा 2 गलजों इंलेन्डनि आखायाव जेनो। मख'नो गोनांदि बे गेलेनायाव इराननि गलकिपार एलेरेजा बियारपारा गोब्राब जोखोम जायो। गुबुन मोनसे गेलेनाया नेदारलेन्ड आरो सेनेगालनि गेजेराव हरनि 9:30 रिंगायाव जायो। मख'नो गोनांदि बे गेलेनायाव नेदारलेन्डआ सेनेगालखौ 2 गलाव फेजेनो। दिनैनि 22 नभेम्बरनि गिबि मेचखौ हर गेजेरनि 12:30 रिंगायाव इउएसए आरो वालेसनि गेजेराव गेलेयो। बे गेलेनायाव मोन्नैबो दोलोआ ड्र जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन।